दादगारि ओनसोलनि टुक्रि बस्ति होननाय मोनसे जायगा बेहाय भुटाननिफ्राय मोनसे दै बोहैबोयो जि दैयानाखि भुटाननि बियार फेक्टरनिफ्राय बोहैबोयो आरो बियार फेक्टरनिफ्राय जि गाज्रि दै बेयो भारतथिं बोहैबोयो बे बोहैबोनाय दैया गाज्रि रोखोमैनो जोंनि भारतनि सिमनायाव थानाय टुक्रि बस्तिखौ लाफानानै ओनसोलाव थानाय गासैबो रायजोफोरखौ गोबाङैनो खहा खालामदों बिराद गाज्रि मोनसे गेस बहाय सोमजियो आरो बे दैजों बोहैलांनाय जि गाज्रि बेखौ दै गाज्रिखौ जोंनि मोसौ मोसा दै लोङो गामिनि मानसिफ्रा दैमानि दैखौ लोङो बेजों गोबां बेमार आजार जायो बे गासै बाथ्राफोरखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ फोरमायदों जे भुटाननिफ्राय फैनाय बे दैसाखौ भुटान गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जे बिनि जेंना सुस्रांनायनि लामाखौ लानांगौ बे मथेयैनो आङो दिनैहाय बे टुक्रि बस्ति गामियाव फैदों गमामायैनो बे बाथ्राया नंमारगौना नंमारा होननानै दा फैनानै आं नुफैबाय गमामायैनो दैया बोहैगासिनो दङ दा गुफुर नुदों गोबां गेसाव मोनामगासिनो दङ बे बाथ्राखौ लानानै आङो भारत सरकारनोबो अलरेडि एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रिनो आङो लिरबाय जे भुटान गभर्नमेन्टनि सिङाव थानाय जे जौ फेक्टरि बेनिफ्राय गाज्रि दै जि भारतथिं बोहैबोदों बेयो गाज्रियैनो भारतारिफोरनि देहायाव गाज्रि गोहोम खोलैगासिनो दङ बिनि बेबस्था लानांगौ होननानै आरो बे मथेनो एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रिया आंनो मोनसे रिप्लाइ हरदों जे जों थाबैनो भुटान गभर्नमेन्टजों सावरायनानै बे जेंनानि सायाव सुस्रांनायनि बेबस्थाखौ जोङो लागोन होननानै आङो बे बागै खोब मोजां मोनदों आं आसा थिदों बे जि जेंनाजों ओनसोलनि जे जेंना दङ बे बियार फेक्टरिनिफ्राय फैनाय जि दै गाज्रि बेखौ होबथानायनि बेबस्थाखौ निसय भारत गभर्नमेन्टआ भुटान गभर्नमेन्टजों सावरायलायनानै बे जेंनानि सुस्रांनायखौ बेबस्थाखौ लागोन गमामायैनो बे दैजों जोंनि भारतआव मा मा बिथिङाव एफेक्ट जामारदों बे बिथिंखौ निस्सय जोंनि सरकारा बेनि सायाव नायबिजिरगोन आरो जि मानसिफोर बुंनाय जे जिब जुन्थु थैनाय बे दैजों बोहैलांनायथिं हाग्रा बंग्रा गासैबो थैलांजोबनाय बे बाथ्राखौ जोङो अफिसियेलि प्रुभ खालामनांगोन आरो बेखौ मिथियोब्लासो अफिसियेलि प्रुभ जाब्लासो बेखौ भारत सरकारा भुटान गभर्नमेन्टजों टेकआप खालामनानै रायलायनायनि बेबस्थाखौ लानाय जागोन I would like to thanks to the honorable MP sir who has been came here in Tukra Basti to see our problems. Because of these problems we are facing a lot of problem in our life, because not only we are facing the problem, all the wild animals and domestic animals also facing problem due to this dirty garbage. And everyone know that in this garbage there is so many chemicals they have been added, and due to that chemical all the animals, even human being, also getting affected from that chemical. Now I would like to thanks to the MP. I think MP will going to highlight this video towards the Delhi, so there will be some problem will be solved.